जाखोनैसो आं गियोलै आयौ गिलिरथार मा जायोलै बेलाय अयथासार गिलिर दैया गुसुथार दै मोजां हमथा मबाइला गनांगोन वाह दैया देरसिनदों माथो वाह आरो गाज्रि धनिस्काया थालांसिगोन जोंहा माइ हाग्रा फुहैसै आबै नोंजों माम संनानै दोनदो दै माम दद' संनानै दोन दे आं दा जाफैगोन दे दे मोजाङै फु दा हरावनो आं बेदर जाहोगोन अभी मजा आएगा ना भिड़ो धनिस्काया थालांसिगोन जोंहा माइ हाग्रा फुहैसै आबै नोंजों माम संनानै दोनदो दै माम दद' संनानै दोन दे आं दा जाफैगोन दे आबैजों सानैजों संना दोन दे नै मैथा ओंख्रि मैगं सायगोन दा मैगं सायगोन हा दे सायदो दे सायदो रोंखाबाय धनिस्काया मैगं सायनो दे माम जागोन ने जोंहा ने हरदो नै सबाइ गोरानखौ जानोसै आङो आयौ गुदुंथार गुदुंसाय खाम जागोन नै माइरं गोरानैनो होबाय दे सायमारदो रोंखायो जोंना धनिस्काया मैगं सायनो रोंखाबाय ने ओमफ्राय जों सानजों माइ हाग्रा फुहैनो नागिरदों आरो दा आयु बगालि बुरि बायदि सुनथारदोंमोन आयौ बिमा बङालि बायदि खामानिखौ बङालि बायदि नुवाबा नंगौ नामा मादिथो न'आव जाखो ना गाव गावनि मावजो गाव गायना लानो हायो हामफेया नै गांजेमा हमदों गांजेमा दैया फुख्रियाव बुंजोब्बाय नै जोंना फुख्रिया केसेर बारिसो ओरैनो माबा गारग्राल'सो बियो दाखोर गारग्राल'सो थ' हाग्रा फुहैनो नागिरदों जोङो दुब्लियाव बादल बरसा बिजुली साबुन का पानी दैया नै तमाम दै जाबोबाय आरोना केनेलजों आंबो रेनकट गानदों आरोना बाइक सालायनायाव गानग्राखौ आं गानबाय दायो ओमफ्राय दुब्लियाव माइ हाग्रा एसे फुनो होननानै फैदों आरो जों हामफैजों आंजों ओरैनोथ' दाखालिनिफ्रायनो आदानि शुटिंआवबो एसे बेस्थ' थानांबाय थाबैनो फैगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय डिके दैमारि प्रेजेन्टआव दा आङो ब्लगबो बानायदों बे ब्लगखौ माने जेब्ला आदानि भिडिअआ रिलिज जागोन अब्लासो होगोन आरोना ओमफ्राय डिसक्रिपसनाव आङो होगोन दायो होथ'वा जायफोर सिगाङाव बैसागु मिउजिक भिडिअ नायदों नोंथांमोनाथ' मिथिखादोंआनो एसे अननानै सापर्ट खालामदो आरोना आदाखौबो ओमफ्राय गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ थाजिम सिंगारा खननाय आरोना ओरै क'क्राझारनि ना बङाइगावनि बे साइडनि आरोना बे सिंगारा लागाव दानाबा दैया अयथासार गिदिर बारनो हागोन नालाय बेखौ दैया नै फुरा जानजिसे जाखागोन बियो बिराद स्पिड फैदों दैयाबो बाब होद हानाय नङा बारनो दैखौ बारनो हानाय नङा हागोन हानायालाय जानजिसे जागोन आरो अयथासार गिदिर दैया मोसौखौ मादि लाबोगोन ओमफ्राय दा मोसौआथ' बारनासो दंहैयो से दैया देरदों आरोना हाजोआव अखा हादों नालाय ओमफ्राय दा बैथिं बारनानै थांनांगौ जोङो बाजादो नोंखौथ' सिजोबखागोन गासिबो चलो देब्रा जेबो जाया देलै आं दायो बारनानै नायग्रोनि र' बेसेबां गोथौ दैया लासै थां एसे आफांखै थांनानै ओमफ्राय दावखो खासेव आयौ एफा गोथौयाव ओमफ्रायथ' आङो दायो बेजों थांनो हासिगोनना हा बेजों थांसिगोन नालाय ओरै थांबाथाय बै यावसो ओंखारहैनांगोन आं लागोनब्रा आं दा आयौ मा गोरा हम दे
मिथिखाबाय भिडिअ भिडिअ जाखानायसो आयौ माले मिथियोलै आयौ बाला गिलिरथार मा जायोलै बेलाय अयथासार गिलिर दैया गोथौथार दै मोजां हमथा मबाइला गनांगोन वाह दैया देरसिनदों माथो वाह आरगाद बुखारदों गाब्रनोसै आङो गोथौथार बारग'बाय इयो फाग्लासो नैबेयाव दैया बारासिन फैदों दायो ओमफ्राय मोसौखौ सफारि फिथाइ दंमोनलै बेहाय जानो र' थाइसे सुमफ्राम दा गिदिरसिन जाबोबालाय मोसौआसो जोंथ' जेबो नङा र' मोसौखौ बोरै बारलांगोन ओइजों खर'जों एसे थब्लि जागोनदां एसे थब्लि जायो दायो जों दैखौ बारखांबाय आरो ना गिनानै बाजाबाय आं लाजि बांसिन माने बारनो हाखानाय नङामोन आङो जि दारखा दैया अबेखौ फुगोन अबेखौ फुगोन है दाहाय नायगोन ना खांसै दानो फुखांनानै नाखैदा आरोलाय बायनायबो मिथिया ओइ मानैसो दंला बेखौनो नैबेयाव बांसिन नांदों गोलैगोन नाया माबाया बांद्राय जिङाव दोनाब्रा मोजां माबा नांदोंदां लखब दे नङा दै सुवाब्रा आं दै नांनायाबो नांखागोन दैखौनो एसे दावखोयो आरो दैया फिसा मोनबा साखिबाना मोनगासिनो गैखालाना बेबो जोंहानि ओमफ्राय दै खाथिखाय गायनाय जायासै बेखौ दैया खुरखानानै सेस बरबाद खालामजोब्बाय नालाय बैसिम आरोना सिमाया बै बेराननायसिम ओमफ्राय नैबे आलियानो आरो सिमाया नाखौ बेयावनो दोनसै जबखौ आलारि बेखौनो होनदों बे दब्लायनिखौनो बैसोरनि माइया बे माइया मा माइथाय जि सोमखोर बिराद साइस जाखादों सरकारनि माबानि लाबोनाय नैयावथ' माइयानो थैब्रजोबदों नोंसिना मालायनि जानो नङा आरो नाय बेलेगनि हाग्राया नाय ओमफ्राय मादिबा नांखायो जाथि नुखायो माइखौनो खोथिया फुनाय बायदि फोरानना गालांजोबनांगौलै सोनाबफोरखौ आलियाव होमबासो रानोना ओमफ्राय खर'आवलाय मानो थफि समासै थांद' फैद' हाग्रा फुनसै आरोना दायो जोङो हामफेजों आंजों दुब्लियाव फैबाय माइ बारियाव नै फुरा हाग्रा जाजोबनानै दङ मा हाग्रा होनोथाय बिदिखौ बिराद मोजां बिदिया फुनो जि मोजांखा फुनो हाबा जाथारामोन मा होनदों दार्लिं दुब्लि बारियाव होननायसो जासिगोन आंखौ लाबोनानै हाग्रा खालामफैबाय सानदोंमोन आंलाय इउटुबारनि हिनजाव जाबा इउटुबारफोरनि हिनजावखौ आराम जयै मोनजायो दानाबा हाग्रा खांबाय मोखांखौनो नुवाखैलै मोखां नुयालाय माथो जाखो ना आं मेकआप लानानै फैदों मेकआपखौनो बायना होआ गांजेमा बायदि नुथारदों मानसिखौ
दे मोजाङै फु दा हरावनो आं बेदर जाहोबावगोन आदा हाग्रायानो जि बोराय बोराय नालाय सोर बबेखै होमबाबो बे दब्लायसेयाव एसे बारासिन आरोना दे नै हाग्राया आयौ आन्दार फेनाव सोनानै हरदो मबाइला अखासिगोन गोरानजों गिसिजों गासिबो सिग्लाबजोब्बाय सेस खर'आबो रेनकटआबो दा माथो जानांगौ जाखो स्र' नुलायबाय नै एसे फिथाइ दंबावो माइयाव नै एकदम हाग्रा जाजोब्बाय बिथिंजाय दै लोमाखैमोन ना दै माने अखा हायाखैमोन दाखालि साननैसो बिराद खरानमोन ओमफ्राय बेलेगावलाय गैया बैथिंलाय माबा गैया हाग्रा गैया जायगा गैया आरोना दै लोमनायाव अयथासार बुरजा फुबाय जों दसेनो नै बैयाव आलियाव दोनहैजोब्बाय नै फुनानै बेथिं दै माबाग्रा फैग्रा दं नालाय बे दै आलि बायनानैनो दैया थाया ओंखायनो बेहाय एसे थेबथा फैनांगोन र' बोथोरा नै खोमसि जाबोहांबायानो दा जिमावबो थांबावनांगौ बिदि इसां खस्थ' मावखानानै माबायदि दाम्बोल थिखोहैबावगोन दे दा सानावबो खस्थ' मोनायावबो खस्थ' 24 घन्टा डिउटि मावनाय बायदिसो जायो आरोना फौजिफोरजों डिफेन्सआव मावनायफोरजों समानानो जायो हालुवानि खामानिया उफाय गैया दायो देशखौ जोंनि इण्डियाखौ बा जिखुनु जाया बुहुमावनो सोर सालायगासिनो दं होनना बुङोब्ला खेथि हक मेन बुस्थुआवनो जोङो खेथि मावनानै ओंखाम जायाबा माबायदि थांनानै थानो थिग बेबायदिनो आरोना ओमफ्राय नेक्स्टआव जोंहा सेकेन्डआव दङ सेकेन्ड हिर' फार्स्ट हिर' होनना बुङोब्ला जोंहा खेथि हक जायफोर माने किसान जायफोर माने आबादारि बिथांमोना माने जानाय आदारखौ बुथुमो आरो फारसेथिं जोंहा देशखौ होबथानो थाखाय देशखौ प्रटेक्सननि थाखाय जोंहा डिफेन्स जेसेबांनाखि जोंहा आर्मि दं CRPF दं SSB दं ITBP दङ CISF दङ माने BSF दं गासिबो माने आर्म फर्सआनो आरोना आर्म फर्स होनना बुङो जिखुनु जाया डिफेन्सनि मानसिफ्रानो जोंनि हादरखौ रैखाथि खालामगासिनो दङ बर्डारफोराव दा बेनोसै आरोना लोगोफोर माखासे स्टेट लेभेलनिया जोंहा पुलिस बिफाना खालामो डिफेन्सनियानो गासिबो डिफेन्सआवनो गोलैजोबो नेभिनियानो होन एयारफर्सनियानो होन बिथिंजाय मा होनना बुङोथाय आर्मि माबानिखौ बै बायुसेना माबा देब सेना माबा माबि दंलायलाङो आं बारा मोजां मिथिला ओमफ्राय दा आंबोथ' खेथियगसो नालाय खेथियगजों लोगोसे आङो ब्लग भिडिअ बानायग्रा इउटुबार नै हाम्फेया खिबु गांगुर जालायनाय हाग्रा फुगासिनो दं फाग्लियाखौ नायलाय र' रुवाथि लायनोसै आं रुवाथि आदिबासि सासे बागानाव बै बिलाइ खाग्राखौ साहा बिलाइ खाग्राखौ लायनोसै आङो एसे बांद्राय खस्थ' मोनबाय हाम्फेया ओंखायनो एसे खामानि मावनो थाखाय लायनोसै आं र' जागोन हाम्फे